बेरलांमारि अदलागुरि गामिनि पस्ट बरियागुरि। Post office Bodiaguri. PS Gossaigaon, जिल्ला क'क्राझार। आं गावखौनो सानस'नो हायैयाव दाखालि साननैसो सिगां आंनि फेसबुक पेजनि गेजेरजों माखासे सुबुं समाजाव गनायजाथावै रिल्स भिडिअ हगारदोंमोन। बिनि सायावनो आं दिनै उनफिन सानफिन साननानै बर' हारि आरो बर' समाजनि गेजेराव आंनि गाज्रियै भाइरेल भिडिअ हगारनायनि सायाव खर' गंग्लायै निमाहा बिनाय जाबाय। आं दिनै बयनिबो गेजेराव खोथा होयोदि दिनैनिफ्राय आं रिल्स भिडिअ बानायनायखौ बन्द' खालामनाय जाबाय। इयुनाव आं जुदि रिल्स बानायबावो, अब्ला आंनि सायाव साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो आफादफोरा नांगौ बादियै साजा होनो हागोन। दाय होदों फिसाइया। समाजावहाय। आरो जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा? दा फिसा फिसौ देराखै नामा? दा लाजिनाय गैया नामा? दा मान सनमान गैया नामा? हा? जोंहा दिनै फिसा गिदिर गिदिर दङ, फरायनाय दङ, बिजामादै मोनबाय, फिसौ फिथाइ मोनबाय, दा लाजिनांगौ दङ ना न'खराव? ससियेल मिडियानि गेजेरजों। नोंखौ मिथिं खालामनाया जोङो। दिनैनो निमाहा बिनांगोन। हाग्रा बारियावबो जों आवाज सावबाय, बावबो आवाज सावदों। सानै मानसि दंमोन, सासे दा बुंनानै थाबाय, बिनि बेरा जाला। नैबे समाव बन्द' जानांगौ। बुजाखांबायबो जोंजों आरो दाख्लै बुजाखांबाय। खुनुदिन लाइ होनाय जानाय नङा। लाइ होदों फिसाइया। समाजावहाय। आरो जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ।